थानाय सालनै रमै चयावै वाति वामानि बाय त्रिपुरा हास्तिनि ग्रों ग्रों थायो तै लमै थांबायक्या जुदा खालायै बर रक थैबायक्या माल माता रक तैयो कचगै थांबायक्या तै थैबायक्या तेलेमुरा बखास्तिनि बिसिं खबजा मुंगिया गामि चाम्पलाय गामिओ तंनाय ननि देब्रमानि बुसाजला हरनि दाम नै तामनि जराओ बेलाय वाति वाइ तंजाक जराओ हारवा कुवागै नक देवल बाय लांमा चखा पातिमंगो सावै मानका हरनि दामनियो बुमा बुफा बुसाजला रेमचारो पुरि तंनाय दिराज देब्रमानो सुतिनो लगे सानमानि फियाबा बुसाजला दिराज देब्रमा आजरा सुतिनो अंखलिया स्राबजानि बिसिंगनो आफमसा हारवा कुवागै नक देवाल बाय थांमाबाय हावो फबजागै थांगा दिराज देब्रमा हर दामनि सिमि फुं दामसिनि जरा हा खुलायमानि आबनि यागुलो दिराज देब्रमानि मां कथै मानखा लग लगनो मुंगिया गामि साखाम नगतलांखे कथै हनै सागलाय रेखा अबहाय खारुं स्रु स्रु कक्तमा खा खामजने कक्तमा माने थाङै सयक्या आमजायनि एमएलए मन्त्री विकास देब्रमा दामनि चिब्रियो जेति खलायो वाति वाखा आबोबाय चाम्पलाय आमजायनि ग्रों ग्रों थायो देरा खरा अंबायख्या थैजाक नग नुखुंगो थाङै सगैक्या मन्त्री विकास देब्रमा खा खामानि कक साका हापानि बखाक्तै थैनाय नुखुंगो 4 लाख रां चुबाजानाय तै नक हुक देरामानि बागैबो नक तांनानै बागै रां चुबाजानाय आबनि यागुलो चाम्पलाय गामि आमचाय 43 माइल आमचाय ग्रोंगै जे थाइरोगो नक हुक देराबायख्या जे बर रक ताबक रिलिफ कैम्प तंगै मा तंगो बर नबो थाङै नै ख्या मन्त्री विकास देब्रमा नरक जत मीडिया रंग बेलाय हामबाय नरक मीडिया जतन साइमानो 2 दिन दरा अविराम माने वातुई आं तक फाइ सकायजाक 18 मोरानि 43 माइल आनि लगी दङ आनि ब्लग नि भिडियो ते जत स्टाफ रक दङ सारा माने मंगिया ब्लग नि अंडर अनेक जागाय थुबो थैका आगाय हा पखलायै नक रक सबजाक बायख्या अनेकनि नक मुखा 18 मोरा तक नरक साइमानो जतन हापुं तला तला मां नक बेलाय बरक टेक्टो दङ 27 परिबार जागा स्कुलाव फायका 43 माइल तीन जागा नरक नुखना जागा स्कुल दङ बरकनो चानानै तंनानै जत व्यवस्था खारि जानाय जे नांमानि बरकनि हामियासा पर्यन्त सिचुएसन हामियासा पर्यन्त बंनो जंगुरो तनिनाय बंनो चानानै तंनानै व्यवस्था खायनाय ते बरकनि जत खथिमानि सरकारि भाबे जत खथिमानि बरकनो रिजानाय आं बिदुनो साका जतनो अंगoi एसेसमेन्ट खायै बरकनि जे बरकनो रिना नांमानि जों रिनाय कोनो वाना नकख्रै प्रशासन लगी दङ जों दङ बं लगी दङ कोनो वाना नकख्रै कारण म जेबेबे वाति फायका 10-20 बছর मते हे वाति फायको तिनी मसकै फायका जतनो एकदम ब्लकेशन थामायका आं नाय दङ आनि विधानसभानि आनि ब्लकनि बिसिङाव जतन नाय दङ गुरि दङ कारण प्रशासन एकदम गुरुइन दङ जत जागानो अंगoi दङ साहाय्य बारक दङ कोनो अंगन करे वाना नकख्रै बरकको जगह तंनाय कयेकदिन तंनाय बरकनि चानानै तंनानै व्यवस्था जतन खायनाय बेले बेले हामबाय पूर्व लक्ष्मीपुर चाम्पलाय नरक जतन साइमानो अनबरत वाति फाइमानि बिसिङाव बेलाय खारुं मासिसा चाम्पलायनि कायसा चिनि जेराय निया स्लिप हा स्लिप कुवागै नगो फायै मरमात निगै बे दुखजनक घटना लांमा चखा उसुंसानो याकलांखा आं खोनावै दिनै आं खोनागा फाइमानि लाबोनि लगे लगे नायना फैगा बरंनि परिबारनि फाइनो जों खा खामजाक ईश्वर बनो जेसा जागाफोरनो थांथों बनो काहाम जागा काहाम करेंगे तंथों दिनै आत्मा शान्ति मानथों आं प्रार्थना खायो ईश्वरनि थानि सारा त्रिपुरा राज्यनो तिनी अनबरत वाति फाइमानि बागै जत जागानो तिनी दै कबलै जतनो बिभ्रान्त जाक अनेक जागा आनि विधानसभा अनेक जागा सिभिल खुलक जाक आं जत जागान थानाय नायनाय ए प्रशासननि जे साहाय्य तंमानि आं जतनो साहाय्य खायनाय ए थैनायनि परिबारनोबो साहाय्य खायनाय सरकारनि बाबे जे रुल्स तंमानि जतनो साहाय्य खायनाय आंनि बागैनो खायनाय सर थैनायनि सेरायनि बुंतामो दिरेज बुफानि बुमु मनि बर्मा बेलाय खारुं गभर्नमेन्ट बखाके बुबतै सुबा सरक आसाय बनो ए थैमानि बंनो 4 लाख टाका रिजानाय बिन फेमिलिनि 4 लाख टाका रिनाय ते
ফুল ডেমেজিংआ 1,20,000 টাকা নক নুরিनाय ते ক্ষতি মানে ওদিনা ইমানে তো কোনো মূল্য করে হাইবো না সরকার 4 লাখ টাকা দিব 4 লাখ টাকা দিজাম ফাইতে ফাইতে নুগै फैगोना सार गोबां मा जायगा लेन्डस्लाइड जाय आबनि बागै बुसखाङो थिनांनि बागै ताम एरेन्जमेन्ट दंनाय लगे लगेनो ताबुंनो आं तै दुइटा जेसिबि आं पाठका 4टा जिबि सिजिबि लागकजाक तै प्लास ओ लामा जे मंगियानि हयते जे फाइमानि सिनि याङो चामप्लाइनि मुचाकमागाद फाइमानि जत जागानो एकदम जुद्ध तत्पालन जुद्ध घोषणा हाइनो जत जागान हेफाजाब जतनो लाइनस्लेट नुमानि मनो सरगै दङ आं तिनि जे इनियासा बन्द सरगियासा बन्द बुइनि न सिबिरो थांगियासा बन्द आं तिनि किफिलिया आं जत जागान थानाय बंनि लगी दङ जतन लगी दङ जे माने যারা বিপদক লাইজাক বংনি লগে আং দङ बेले बेले हामबाय जत